Halo logofor, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ पेन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय लोगोफोर दिनै नै 1K नि बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि माबाखौ 1K खालामनो हानायनि थाखाय लोगोफोर ओमफ्राय आंनि फेमिलि आंनि आलासि आंनि लोगो नोंथांमोन गासैनियावबो आङो साबायखर बावबाय ओमफ्राय दा हानसै हममेड केक नांगौ केक बिनि सिगां लोगोफोर हानायनि सिगां आङो केकखौ मारै बानायदो बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायग्रोगोन आरो बेनिफ्राय हागोन आङो बिस्कुटखौ लाबाय गाइखेर लाबाय ओमफ्राय दैखौ सेफायनानै मिक्सियाव होनानै ग्राइन्डार खालामना लानि आरो इन्जुरानो जाबाय खोमा बैयाव दोननानै जाबाय बेखौ सेफायनानै ग्राइन्डाराव होना लानि र' मिक्सियाव होना लाबाय ओमफ्राय दायाव गाइखेर गिलायना लानि आरो आङो गिलायना लागोन दै ओमफ्राय माबाबाय बेयाव ओमफ्राय इनो होनो आरो नै इनो बेयाव सिनिबो माबाना होनो हायो खिन्थु बिस्कुटानो तामान गोदै नालाय बेनिखायनो आं होदिया आरो सदा बेकिं सदा बेफोरखौ होनो हायो इनो होबाथाय एख' होलायनाङा ओमफ्राय बेखौ आं खनसे गिलायहोना लानि र' इनो होनानै एरै जाबाय आरो ओमफ्राय दा आं बेखौ दसे खोबना दोननि इथिं लराखौ जानना लानि आं गेसाव गुदुं खालामग्रोना लानि इथिं नैया दुङाखै दे बारा नैया संख्राय होना लाबाय ओमफ्राय बेयाव स्टेन्ड होबाय आरो इनि स्टेन्ड जुदि गैयाबा माबा होबाबो जायो प्लेट होबाबो जायो ओमफ्राय बिदि गुदुं जाबाय थाथों इथिं नैयाव आं रिफाइन थाव होबाय होनानै माबाबाय दा बेयाव मैदा होनानै गिलायना लानि आरो नायना खुलिना आरो होनानै ओरै खालामजोबना लागोन आरो होमबाना सिथाबा माबा गैया नालाय मा होनो बेखौ प्लास्टिक गैया मा होनोबा ओमफ्राय बेखौ गारनोसै आङो साफा खालामनोसै बेखौ दै होनांगौ आरो बारा दै लालाबो जानाङा माबो जानाङा बेनो जाबाय ओमफ्राय बेखौ इयाव होना लानोसै आङो मैदा माबादों नालाय खोलैग्रोना लानोसै र' गुजुनानै गारमायानो होग्रोना लानि र' बेयो दा बेखौ ओरै समान खालामनांगौ आरो बेरेंसियाव खामानि र' समान खालामग्रोनि दै र' खोमसि जाबाय बेखौ दा होनानैसै बे दुंखाजोब्बाय ओमफ्राय खोबना होनोसै आरो ओइथिं नांलाबायबाय बेसेबां मिनिटाव जागोन दा नायनोसै नै बेखौ बोखारबाय जि गुदुंखा बेनिफ्राय बोखारफिनना दा नैया ओरै नांबुवाबा मोनो आरो ओमफ्राय नांबुबाथाय होननानै नांबुखाबाय नांबुवाखै मोनबाय इयो खांना दोननोसै जि बुरजा मोनखाबाय बेरगावजोब्बाय बन्द' खालामसै बेखौ खांथ'ना दोननि दसे टाइम A few moments later. बेखौ जिंनिखौ ओरै हाना लानि ओमफ्राय बख'ना लानोसै आरो सिम्पोल केक हानोसै दिनै जि बरिया जाखाबाय स्पन्जिनि गुदुङा खाराखै नै टेप्पा नांबाय दै माबा होनाया निया जि बरिया जाखादों र' लाइटनि केक हानोसै बरिया जाबाय जाबाय
happy birthday to Bali no na ye. Thank you for 1K. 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 Roro, dogurun na. Siya ketiak. Roro, tiplik saya. 1K, thank you. Udah aku ada ne. Sini abu ne. Thank you, Boni si bagus tu leh bye. Dah, Roro. Jangan mari tu leh sen betul mungkin apa? Enggak betul mungkin. Ye bura kat tu deh. Nah, asis betul mungkin apa? Thank you, bye bye. Bye bye. Ji asal buaya taste di zakaya legfur, nentang mana banai nanai nagan. Gede kakai sini kakai nalai ji bura zakada. Bukan bangkar. Sudah zubin kai sudah. Tahu di mana? Tahu dia. Pasung karli, tahu dia. Angkat kalau mangun sih kan ibu. Nih video kena ada darah, ada sadan sih kena. Sini ya kali, biskuit gede. Katanya within kan. Pa, ini di sana ada? Oven tu mana lem? Panai pai krim, mana kali fris? Fris mau apa nengok krim kau mana? Oven tu mana lem sih? Biskuit entah. Kata saya gaya ni. Tidak.